हेल' लोगोफोर, आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना जाहाथे मोजाङै थायो, आंबो मोजाङैनो दङ। आं दा बेलासिनि गोजोन बारहावा जादों, बेरायग्लांदों दसे। ओरैनो न' खाथियाव बेरायग्लांदां। दिनै ओरैनो थास्लायस्लाय माने बेरायनानै बेफोरखौनो बारहावा जादलाबायदों। ओरैनो खाथि खालायाव बेरायगासिनो दं नै। दिनै आं खामानियाव थाङाखै, माबायाव थाङाखै। नै नायलांबाय था लोगोफोर। दै सेर सेर बेरायगासिनो दं आङो। ओइ नै आंना दामब्रा फिसौआ बिराद दुगाथार। नुवाखै? हनै आसलसो एक्सलसो जोंना फिसौआ बियो। नोंखौ नायहरदों। हेल' होन, हेल' होन, हाय होन। नै गारि फैदों, गारि गारि फैदों। ओरै फै, फैदो ओरै फैदो। फै। नै नालेंखर बागानफोरा नुवाखै बिसिना बेसेबां बिगा बिगा थायो। सासे मानसिनानो बेसे बुरजा बुरजा थायो। जोंनिबाथ' माइ गायजागौमोन बेफोर हायाव दहलाथार नै। बे दैया ओरैहाय बायफ्लंनांगौबा एकदम गामि सामि लोमजोबलायगौमोन ओरैहाय। जोबोद गिदिर। 6 बिगासो जागोन बेबा। हानि मादाव बिसिनावनो जोबोद बुरजा बुरजा दं। ओरै नाहर हनै जा गुवार गुवार एकदम नालेंखर बागान गोजा आरोना। ओइ नोंखौ बुगोन आं। ओरै नाहर दहला दोमै दोमै आरो बे हाया हनै जोबोद दहला। नाहर खाथियाव थांनानै देखायहरबावनां। नै आं बे आलियाव थानानै नायो। जा गोथौ नै एकदम दैलामबारिथार आरो। ओइ गाहायाव दावराइफोरबो जि दङ। फालो फालो दावराइ। नै न'आ बेनो। बे नालेंखर बागाना ओरैयो बेसेबा गुवारथार आरो। साइसथार आरो। बिराद गुवार आरो दैया नायदो। रोमै रोमै जेरैबो नुस'वा। रुगुं गैयै लैथो होनना बुङो बेखौ। खर'बो गैया, लानजायबो गैया, एकदम गुवारथार। ओरै एकदम ओरै बेसेबा गोजानाव थांनाय आरो बियो। नै आं दा थांनोसैलाय ओरै दसे बेरायलांनोसैलाय नायलांबाय था। ओइ एक्टर मा खालामदों नोंलाय? सैमाया हनै हाङो नै। थौ ओरै फै। दसे बेरायग्लांदों। नायलांबाय था लोगोफोर। नै ओरैहाय माबायदि दहला नायलांलाय। एकदम दहलाथार। नै बेयो नोलोबारि एकदम माबाथार आरोना। मोजां बैयोथ' माइ गायबा जि जागोन बिलो दं। नैबेनि दैयानो हाबलाङो आरो माने सेरमायलाङो आरो दैया। जा रोमै रोमै गोनां गोजा आरो बियो। एकदम जा मोजां नुयो आरोना।
बे दैयानो सेरमायलाङो बे दैया बे दैमा ओरै सेरमायबोयो आरो एकदम बोरैबा नुलायखायो आरोना ओरै दख्ला जाजोब्बाय आरो सेस दख्ला रिजार्भ बायदिसिना नालेंखर सिं सिं गामिफ्रा सासे मानसिनावनो 100 बिगा 150 बिगा 200 बिगा गाहाम थायो बिसिना जों बर'ना आरो आधा बिगाफ्रानो गैया सोरनाबा दाबो नायलांबाय था देखायलांबाय थागोन आं बेफोर इन्दिफोरा नायलाय जोंनि आसामावबो खम एम्फौ फिनो हागौमोन बेजों मानसिफ्रा जा गिदिर गिदिर नै इन्दिफ्रा नै र'लै जा माबा देखायदों नै लाइजोफोरनो माबा देखायदां सेस इन्दि बिलाइ गोजा ओरै न' सेर सेर बेफोरो इन्दिफोर गोजा गासिबो जिं जिंना जोबोद एम्फौ लानो हागौमोन जोंथिं फोआगौमानि मोना बिथिंना आरो फोलायनाङा बेफोरो कम्पानि गोजा आरोना बेयाव लेबारबो थायो बे सेर सेराव गासिबो कम्पानि गोजा बे खुन्दुं कम्पानि जि दानाय कम्पानि गोजा नायलांबाय था नायलांबाय था बे कम्पानि गोजा आरोना कम्पानि गोजा आरो कम्पानि गोजा बेयो कम्पानि मानसिफ्रानो लाबोनानै जायो आरोना नाखौ गिदिर गिदिर आरो कम्पानिया होमबा लोगोफोर आं बेलासिनि बेरायनानै बेखिनिखौनो देखायहरबाय दा होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो बेलासिनि गोजोननाय थाबाय बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर बाय बाय उनाव लोगो मोनफिनबावगोन